गैया कन्ट्रेलाव माइरं मा खामानि मावलायनांगौब्रा मासे मास कन्ट्रेलावनो माइरं मोनबाय थाखायो माखौ रुना लाबाय थादों सान्दुं गोसाफोराव खोनासंनो बारु रुनो थां मोसौफोरा दोस्लायथां मोनजागासिनो ना मावा दाङा अमा औवान रखम आंनि सायाव जागोन मायावबा नोंनि खामायनायजों आइनि उरुनोदोसो सोलिगासिनो दं नखरालाय बे उरुनोदयनि फैसाजों सोलिबाय थानो हानाय रखम मोनदों नामा नोङो दोन सिरिथा सानैबो सोरांबानो बिफा फिसाला बाथ्रा दानथेलायनायल' खामानि मावा दामानि मावा आंनि सायाव जागासिनो सानैबो थां मोसौफोरा दोस्लायथां बै जागारनायखौ थिनहरनाया आं थाङा दिनै सोर बिफा फिसाला मोसौ मानैल'खौनो बिदिथार दे नोंनो थांफैदो थाङानो बियो फानहरजोबगारदोलै मोसौफोरा दानो फाननानै उनाव फैसा नांगौ जाबा मा फानना दोनगोन नोंलाय थै मा जाबावगोन बिसोर सानैजों आंहासो खर' सुबावबाव मोनलायलांथारो हेलौ लोंनो थांनि र' होमबा आंहाबो टेनसन जाखादोलै लोंहैनांगौ अबावथो लोंनाय दे जायगा खोन्था र' थांनि होमबा फैसाबो गैयाना बायना लोंनो नोंनि सायाव लोंनांगोन आरो मोनलोंलायसिगोन र' मालायनि सायाव लोङाबा जायालै नोंलाय बहानि फैसा मोनदोब्रा दिनै आंखौ लोंनो लिंहरलायदों नोङो बेफोरखौ बाद दोन लोङा मानो नोङो नोंथ' बायना लोंनोबो हाखाया बिदि होननादे खिन्थु आंखो बिराद राग जोङो खिन्थु आं नों दिनै बथलसे लोंहोदो ना साननैसोल' सम हो नोंखौ 10 बथल लोंहोगोन आंखौबो इमान बिखारि साइस रखम मोनदों नामा नोङो नङाब्रा नोंथ' मालाबाबो बायना लोंफेराखैमोन ना दिनै आंनि सायावसो मोनलोंबाय होमबाबोलै आंखो हाया होनथारना जि होनबाय दिनैनिफ्राय आंखो हाया होनना दे आं हायै बुस्थुआनो गैया फैसाल'सो थानांगौ आंनाव फैसा थाबा नोंखौबो लोंहोनो हायो आं बेखौनोथ' ब्रा नोंनाव फैसा थाया नालाय बेखौनोथ' बुंदों आं बायना लोंनो हाया होननानै दे बेफोरखौ बाद दोनदो नोंहालाय मानिथो टेनसन जायामोन मा बुंनो जाहानि न'खरनि खोथाखौलाय सानफ्रोमबो मोसौ दोस्लायनांगौ मोसौ दै दौनांगौ मोसौ खि गारनांगौ बेनिनो दावराव जाबाय थायो बेफोरनो टेनसन नालै नों मोसौ दोस्लाय मोनजादों बेखौनो रंजा बेफोरबायदि खामानि मावना रंजानांगौ मोसौ जाबाय नामा नोङो हा माथो नोंनिसाय आं कत' खस्थ' खामानि मावो आफा थैनायनिफ्राय आंनियावसो न'नि दायित्व सब गोलैजोबना दं मिथिबाय नोङो बिफा गैयाबा माबायदि मोनो नोंहाथ' बिफा दंबावोसो बेफोरबायदि बिफा थानायखौ बिफा गैयानो मोजां सोरांबानो मोसौ दोस्लायहै मोसौ दै दौहै आंखौसो थिनबाय थायो गावहाथ' जेबो मावखायानो आरोथ' थिननायाव थाङाबाबो होसोजानांगौ जायो दाबोथ' आं न'आव नांलायनासो फैदो ओंखाम मोनजागोन ना मोनजाहैया गेरेन्टियानो गैया दे बेफोरखौ बाद दोनदो बेखौ खोन्थालाय नोङो नोंनावबोथ' फैसायानो थाखाया बियारखौलाय अबेनि मादो बायना लाबोखो नोंलाय गुमैमोन फैदोंमोन ना जाहानाव आइनो लोंहोनो बियार लाना फैदोंमोन आइयाबोथ' बियारनि बिराद रायख'खा ओमफ्रायथ' गुमैया लोंनो होनना खफाखौ खुलिना तुलाव दोनबायना फिसालायादि मलाबानो फैना बथलाव दांना बेना हासुनाया जेरनो बेखौ लोंनाय बिसोर लोङाखैलै बिसोर गारनोसो नागिरबायमोन आं आरो सानबाय मा गास्लायस्लाय आंनाव लोगो सासे बिराद बियारनि रायख' दं आं बेनोनो हैनोसै होनना बिना लाबायब्रा बेनोब्रा जों लोंबाय थानायानो दा आंबो मोनलोंनो हाबायना लोंनो मा सैमा साला लोंबाखौ मानसि जासुसो लोङो द' साला सैमा बेखौनो लोंनो मोनदों आंखौ गावा रायख' साला आंखौसो खामफाना लाबोयो नों आजि लोंहैनो हायामोन नामा जेबो नङाब्ला बे गथ'खौनो गाइखेर जाना हासुनायखौ मुगैबाय दङ मुगैया नोंखौनो साला गारथारालां मासे गोबाव खालामखौ फाग्लायालाय नेनो बालायलांबाय आं बाराबा न'आवसो ब्लद थांना थाहैगोन आं सना आं फैबाय एफा गोबाव नेनो बालायलांबायमोन आं न'आव थांना थाहैसिगौमोन देहाय आं नै फाग्लिया दसे लेट जानायखौनो बुद्रुलायबाय बिदि एसे रागा जोंबाय थाबालाय बोरै जानांगौलै सना मानसि एफा गोबाव नेहोनांगौ आखाइ गोजासो फैबावदो मेथाइबो लाबोफायाखै आयै सना थैनाय बायदि बावबोथारदों आं सयथिनोबो सानफ्रोमबो बिदिल' खालामबाय थायो नोङो मेथाइ जानो लुगैनासो नोंखौ लोगो हमफैलायबाय आङो माबा लाना फैगोन दा मिथिया आं हाब सना आं थाबायनासो फैदों बोरै एथ' गोजान थांफिनबावनांगौ जाखांलाय बांद्राय उन्दैद्रायखौनो गोसोथोना लाबाय आंबो फैसा दंनाय गैयै मिथिथारा
एखेबारे आदोर मालिक गाबोन लाबबा जाया होमबा सना नों आंखौ मोजां मोनखाया ओंखायनो इदि खालामबाय थायो नोङो सोरबासो गोसोनाय दंबावो खोमा इनोसो होयो नोङो हाबाब सना बेसे गिदिराव जों मुगनांगौ जाखांलाय नोंखौ मोजां मोनो होननानै सोरबासो दंखायो दे नोंहा आंहा रावबो मोजां मोननाय गैथारालै सना आरो नों बायदियालाय सोर लानांगौ जाखो आंखौलाय होमबा आं रिजेक्ट मालखौसो मोनफ्लांबाय नामाहाय थै फाग्लि नों थाखानायावलाय सोर लानांगौ जाखो आंखौलाय बेखौसो बुंदों आङो बा मेथाइ लाना फैथां माबार फैसाखौनो लाबाखैला आं सना मानि बेखौनो बावबोथारदों गाबोन जानो हासिगोन दे गाबोन मिथिखाया आं बाखिबाबो लाना फै गाबोन हो ओमफ्राय नों नोंजों रायलायखालाबो आं मा जाबावगोन बिजों र' सना र' नों बेयावनो थाबाय थादो दै आं लाना फैनि आं लाना फै माबार नै सना लाबाय आं मेथाइखौ दे बिसिदो सानैजों मोखां नायलायलाय आराम जानोसै दानो जाया आंहा न'आव लांना जाहैगोन दानो जाबा नों जाजोबनासो होगोन दे सना लांदो नोङो आं जाला दे दा न'आव जाहैदो नोङो मा जाखो माने मा खाथियाव फैदो खनसे खुदुमसै सना ओमफ्राय नोंबो न'आव थांदो आंबो थांसै मानसिफोर नुबा मा साननांगौ थै नुथों मा जानोखै थै सिथोबा आया माथो सिमांसो नों साला बाहेराव गिदिं इदिसो आरोना नोङो नोंनि खुगाखौ से सिमाबो मोजांथारमोन मान सनमानासो नस्थ' जागोनलै सखा थांफै र' थांनि बे आफा थानायबाथ' सेस जाबावोमोनलै